खुलुमबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मानि सोमोन्दै बाथ्रा सावरायनायदो भिडिअखौ खोनासंग्रो, बिनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। जोंनि मुसलपुरनि सोमोन्दै दासान्दै राजखान्थिनि बार बारदों नालाय भिडिअफोराबो राजखान्थिनि सोमोन्दै सोंनाय फैगासिनो दङ। नोंथांमोना गाज्रि मोनना, बेबो सोलायलांगोन। बिनिफ्राय आङो जाय मानसिफोरा फेसबुकआव इउटुबाव फेमास, आं बिसोरखौ लानानैनो भिडिअ बानायनाय जायो। जायफोरा भिडिअ बानाय जादों बिसोरो गाज्रि मोननांगौ होननानै आङो मालाबाबो साना। भिडिअखौ खोनासं। बेनिफ्राय आङो आंनि भिडिअनि गेजेरजों कुइसन खालामगासिनो दङ, सोंथि सोंगासिनो दङ। फैनो गोनां समाव सोरजों लोगो नांनानै सरकार दागोन। मैयानि भिडिअआव गोबाङानो बुंदो जों नांगोलनिखौ दोनथ'नोसै, ट्रेक्टरनि बागै। ट्रेक्टरा हारसिंनो सरकार दागोन, पि बर'आ गाव हारसिंनो दागोन, बेनिफ्राय लिडार जागोन। मैया गोबां मानसिफोरा लिरदों, जोङो नायनोसै फैनो गोनां समाव। बेनिखायनो आङो कुइसन खालामगासिनो दङ, नोंथांमोननि गोसोनि साननायखौ बुं। आंनि साननायाबो माबा मोनसे आलादा दङ, बेखौ जोङो रिपिट खालामफिनगोन उनाव जेब्ला इलेक्सन जोबगोन, जेब्ला सरकार दागोन, अब्लानिया जोङो सावरायफिनगोन सोर मा बुंदोंमोन, सोरनि साननाया जाखो, सोरनि साननाया जायाखै। जों बेखौ सावरायफिननो थाखायनो आङो दिनैनि दिनाव सोरजों लोगो नांनानै सरकार दागोन, हारसिं दानो हागोन ना, पि बर'आ हारसिं दागोन होनना बुंदो दा मैयानि कमेन्ट्सफोराव माखासेया। जों बेखौबो नायनोसै नोंथांमोना मा सानो। दिनैनि भिडिअआवबो हारसिं दामारगोन, कमेन्ट खालाम। बेनिफ्राय जोंनि मुसलपुराव जाय केन्डिडेटखौ बिबारा होदों, दिनैनि दिनाव बिबारा दुरबल नंला आं नुनायाव। गुबुन हारि, जोंनि मुसलपुर, जाला, जोंनि बागानपाराफोरावथ' गोबाङानो, आरो बिसोरनिया मिटिं उनु बानायथिंबाय थालायनाङा। सोरबा गामिफोराव गिदिरा बुंबानो, खेबसे बुंबानो जायो, बिसोरनिया जमा जाजोबो। जोंनि बर'नि बायदि नङा गुबुन हारिनिया। सोरबाया जोंनिया उमुगनो होनांगोन होनबानो बिसोरनिया जाजोबो। बिबाराबो दिनैनि दिनाव दुरबल नंला आंनि नुनायाव। दा जोङो सानजाहा नायोब्ला, बेनिफ्राय ओरै सोनाबहाबो नायोब्ला गोबां बर'फोरानो बिबारनि केन्डिडेटखौ लानानै बरायदों आरो मोसादों। बर'आनो गोजा बेवहायबो। अब्लाथ' बर'आनो बेवहायबो एसेबां दङब्ला बिसोरबो एसेबां खमजुरि नंला बिबारा जोंनि जायगायाव। आरो गुबुन हारियाथ' मालाय खौसेखा दंखायो। दा जोंनि मुसलपुराव जाय केन्डिडेटखौ बिबारा होदों, बेथ' आं लोगो मोनबाय थानाय मानसि। बरमा जिमाव ओरैबायदि जिम खालामो बियो, जिमाव फैयो। जोंनि बर' गथ'फोरा जाय जिमाव थाङो बिसोरो बिथांखौ सिनायगोन। मानसिया माथोबो होयो, आंखौबो कन्टिनिउ माथो होयो, फैबाय थांनोसै, दिनै मा खालामनायदो, माने लोगो बायदि माथो होयो मानसिया। मैया नुनानै आं आसरित जादों, हौहा उमुखसो माथो। माने बियो आगोलनिफ्रायनो बिजेपिजों थाफानानै खामानि मावबाय थायोनो। जाय मुसलपुरनि केन्डिडेट, बडि दं मानसिया, बिराद गिलिर गिलिर थिखाङो, बिराद जिम खालामो मानसिया। बेनिफ्राय आं सानदोंमोन जोंनि मुसलपुराव, जोंनि बागानपारायावबो रेखारानि दास बर'सो बिबारा। बिनिफ्राय आं सानदोंमोन आरो जोंनि जायगायाव बिबारा सोरबा बर'नो सासेसो होगोन नामा। जेरै जों नुगासिनो दंमोन लावदुमखौ बिश्वजितजों कन्टिनिउ थाफानाय। बेनिफ्राय गोबाव समनिफ्रायनो, सानसे साननैनि आगोलनि बाथ्रा नङा, गोबाव समनिफ्रायनो लावदुमा बिजेपिनि जानानै गोबां बाथ्रा बुंनाय जोङो फेसबुकनि गेजेरजों नुगासिनो दङमोन। आरो माखासे गामिफोरावबो थांनाय बायदिसिना भिडिअ गावनि फेसबुकनि पेजजों जोङो नुनो मोनगासिनो दङमोन। आं सानदोंमोन बेबाराव बर'नो जोंनि मुसलपुराव होगोन नामा, सोरनोबा सासेनो बर'फोरनो होगोन नामा बिबारा। बेनिफ्राय आं सानदोंमोन आरो लावदुमा नाजागासिनो दंमोन नालाय। दा साफ्रोमबो मानसिया केन्डिडेट लुबैबानो गासैबो टिकेट मोनजोबा। जेरै मुसलपुराव रोन्दाव बेबो नागिरदोंमोन, लावदुम नागिरदोंमोन। जेरै ओरैहाय सोनाबहाजोंबो डक्टर सांग्रां, गासैबो मोनजोबा ना, सोरबा सासेयाल'सो मोनो। आं सानदोंमोन जोंनि मुसलपुराव सोरबा बर' मानसि केन्डिडेट मोननानै हारिनि थाखाय, गोरिबफोरनि थाखाय माबा मोनसे खामानि मावगोन नामा। दा आं बेखौनो बुंनो नागिरदों,
इलेक्शन जायैनि आगोलावनो लावदुमा ओरैबायदि खामानि मावदो, ओरैबायदि दावराव खालामदो, रावबो हायाखै भाई बेफोरबायदि दावराव खालामनो। आर'नायाव बिबार बानायनानै हा गोदोनायाव सोयै सोयै होदो, गाज्रि मोननाङा। बेनिफ्राय एसेबां जोंनि बर' समाजनि गेजेराव दावराव जादों बे आर'नाइखौ लाना, बे बिबारखौ लाना। आं सानो भुलावबो फैनो गोनां समाव जायखिजाया राजखान्थिजों थायाथों मानो बेफोरबायदि भुलखौ मालाबाबो मावनाङा। मानो होनोब्ला जों सानो बर' मानसि बिबारनिफ्राय टिकेट मोनोब्ला खामानि मावनानै लायो बिबारनि फैसाजों, आरो देरहानोबो हागौ, मा गेरेन्टि देरहानोबो हागौ ना, साफ्रोमबो मानसिया जेनाना देरहानोबो हागौ। बेनिखायनो दा बेफोरबायदि आर'नाइफोरावबो बिबार आखियोब्ला रायजो राजाया गाज्रि मोनोब्ला बिसोरबो नायगोन उमुखौथ' एसेबां रायजो राजाफ्रानो रायदो माबायदि जों टिकेट होगोन। दा भुलावबो बेफोरबायदि गोरोन्थिफोरखौ मावनानै लाना फिसा फिसा बिराद साननो गोनां जायो। फिसा फिसायानो जोबोर गिदिर गोरोन्थि जायो, सानै हयैसो मावनांगौ जायो खामानिफोरखौ। आरो राजखान्थियाव ओंखारग्रा मानसि माबायदि जानांगौ, पाब्लिकजों माबायदि अनसायजानांगौ बेखौथ' मिथिखागौ। नोंसोरो राजखान्थियावनो थाखानाय मानसि, थिखा मावनाय मानसि आगोलनिफ्रायनो, दा नोंसोरथ' बेफोरखौ मिथिखागौ। जोंथ' राजखान्थियाव दिनैसिम आगानखौनो होफेराखै। राजखान्थिया मा, राजखान्थिनि मानसिजों लोगोआनो नङा जों सायाव नायनासो बाथ्रा सावरायो। सोर सिंजों मा खामानि मावदों, सोर बेसेबां, सोर राजखान्थिनिफ्राय थाखा फैसा लानानै जादों, गारि बायदो, मटर बायदो, सोरनो मा बायना हरदो, सोर सोरखौ गोसो थोदो, सोर सोरखौ मोजां मोनलायदो, जोंथ' बेफोरनि बागै जेबो मिथिया। राजखान्थिनि मानसिफोरनि बागैनो जों जेबो मिथिया। सोर मा मावगासिनो दङ, सोर बबाव हाल बायदों, सोर बबाव न' लुदों। दा नोंसोरसो राजखान्थिनि सोमोन्दै मिथिगौ होमबा नोंसोरनो राजखान्थियाव ओंखारग्राफोरानो बेफोरबायदि फिसा फिसा गोरोन्थिखौ खालामना लायोब्ला राजखान्थियाव ओंखारग्राफोरा बाथ्रा ना दावराव खालामना होदो इलेक्शन जायैनि सिगांनो, माबा जायैनि सिगांनो। जेबो नङा, टिकेटखौ गासैबो मोनजोबा, साफ्रोमबो मोनजोबा, सोरनोबा सासेल'सो सायख'ना होयो ना। जियानो जा, दा फैनो गोनां समाव नायनोसै मुसलपुरनियाबो आंनिसो लोगो, बिबारनिया बेसेबां भट मोनो बिबारा मुसलपुराव, आरो जोंनि बागानपारायाव बिबारा बेसेबां भट मोनो बेफोरखौ जों नायनोसै, हिसाब खालामनोसै। नेक्स्ट इलेक्शननि थाखाय हिसाब खालामनानै लाखिनांगोन बे बाराव सोर बबेयाव बेसेबां मोननो हायो, माबायदि देरहानो हादों बे बाराव बेफोरखौ एसे हिसाब लाखिनांगोन। अब्ला नोंथांमोना मा सानो, नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामलायदो। जय हिन्द।